76 स्टेट लेवल बन उत्सव थांगै लाहार पार्टी मुंगो कलाय सागो दुखुमान नाय आनटिल देव बर्मा न खय साखाम नगो थांगै नायखा खय जुनाल चेयरमैन विशुदेव बर्मा त्रिपुरा मथा खय डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथि देव बर्मा ब्लॉक वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देव बर्मा आकर्षण आबो हाइकिनो युटिल देव बर्मा जुबा सुरक्षा मंत्री अनिमेश देव बर्मा आबो हाइकिनो खय साखाम नगो थांगै नायखा खय जुनाल चेयरमैन विशुदेव बर्मा त्रिपुरा मथा खय डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथि देव बर्मा ब्लॉक वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देव बर्मा हालाहाले आश्रम बारी TWF ब्लॉक प्रेसिडेंट जुहिना देव बर्मा वेस्ट सम्पाल सरा वाइस चेयरमैन मानव देव बर्मा आकर्षण बिला हमबाय चिनि मीडिया पार्सनो हाय चिनि वसनो लगे माबागै सुतिनि र चिनि खय डिस्ट्रिक्ट साखाम नगो फाइजाक जों फाइमा कारनखाय मिया चिनि स्टेट लेवल बनमोत्सव बुंमाने चिनि साबिजा आश्रमबारि कन्स्टिट्युएन्सि खबजाक बेलाबारि बिसिनि जे थुंनखलाव बनमोत्सव माने अ जागा फाइतनि चिनि खरगजा ताकुक गारि एक्सिडेन्ट अंखा माने बागै दिनै हस्पिटाल फाइजाक आमन बागै चुंथिनि बनो नायना फाइजाक बिनि याग रक तामनाय सिल रक नाबैखा 8:30 मतो बिनि नक नुखुंगाकाय वेस्ट चाम्पासरा बिसिनि 5 नम्बर वाटो बिनि तामनाय बिनि बुफान बुमुंगाकाय बरंगनां बलेन देबरमा ते बिनि बुमुंगाकाय आनटिल देबरमा ब बिनि उमले आसनियाखौ 32 मतंखा बिनि नक नुखुंगो बनो इनकाम खायनाय बकाइजानो बिन चाराय मांनि दङ दाबो ब बिनि याग रक तामनाय दै जुराव तामनाय दुखुमा मगे बतागमरि रगमा याकुन खायमिया आउन मगे जों खोनावै चिनि फरेस्ट मिनिस्टार चिनि सार अनिमेशनो सारमा बागै बतिनि बनो किचा सुबा सुरहका आउन मगे जोंथिनि बनो सुबा सुखायनानै चिनि सारनि बिसिनथिके अ बिनि रां फैसा जे सुमनो जोंथिनि बनो दिनाहने र फाइ साखामनोगो फाइजाक सुबा सुखायमा बागै चिनि सारनो सार अनिमेश चिनि मिनिस्टार बनो बेलाखे जों हामबायरो खयनि सिमी बिप्लबनि कक्थुम चिनि खरां